हेलो लोगोफोर गासिबो बरायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनि दिनैनि मेन टपिकआनो जागोन जिनाहारि जाथायनि सायाव नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय आरो भिडिअखौ खोनाखाबाय जानांगौ नै बिसोर सानै सेंग्रा सिख्लाफोरा माने बिसोर मोजां मोनलायोमोन होननानै खोनादों आरोना ससियेल मिडियायाव भाइराल जानाय बायदिब्ला सेंग्राया सिख्लाखौ माने बे सेंग्राया गावनि मोजां मोननाय जिएफखौनो माने जिनाहारि खालामनानै बुथारस्राबाय माने बे जाथाया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुराव जादों दे लोगोफोर मिथिनाय बायदिबा सानैबो बर'मोन होनदों ओमफ्राय दा बिथां सेंग्रानि नामा आब्राम मुसाहारि नामामोन ओमफ्राय बिथांखौ दा पुलिसा खाबाय होनदों नै लोगोफोर आं बे जाथायजों सोमोन्दो थानाय फंनैसोल' खोथा बुंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला गिबियावनो आं कुइसन खालामो जोंनि बर' सिख्लाफ्रा थांना थानायनि मोन्थाय गैया नामा मा बिसोरा जेबो रैखाथि गैया नामा दङ बयहाबो मोन्थाय दङ थांना थानो नाथाय नोंसोर माबायदि गोसोनि मानसि जेरै नों सासे बर' मानसि जानानै बर' बिमानि मेगनाव माबोरै मोदै बोहोनो हाखो नों बेखौ जिनाहारि खालामना बुथारबाय ओमफ्राय बेखौ नों जोब्बाय होननानै दा सान बेखौ मावनायनि सिगां बे सिख्लानि बेकग्राउन्डखौबो साननांगौमोन नों बेखौ बुथारनानै साबैसे बर' बिमानि मेगनाव मोदै गहोखो बिनि सोलेरजों दान्दिसे समनि गोजोननायखौ नों मोनबाय नाथाय बे सिख्लाया अराय समनि थाखाय बे बुहुमखौ आन्ज्रायनानै थांबाय गावनि गोजोननायनि थाखाय गुबुननि जिउखौबो लानो हाग्रा जाबाय बर' सेंग्राफोरा बाखनायथाव नोंसिनि गोहोआ जोबोर बाखनायथाव नोंसोर बे गोहोखौ बेफोरबायदि खामानियाव बाहायालासिनो गुबुन खामानियाव बाहायोबा हारिनि थाखाय माबा नङा माबा मोनसे मोजां जागौमोन नाथाय नोंसिनि बे गोहोआ बर' हारिनि बर' बिमानि मेगनाव मोदैल' बोहोदों बिनि अनगा जेबो गैया नोंसिनि गोहोआ मुगैथाव नोंसोर मुगैथाव बर' हारिनि नाम लानो जोंनि बर' हारिनि बर' सिख्लाफ्रा दिनै सासे गाबोन सासे गोमालांबाय थायोबा बर'नि सुबुं अनजिमाया खमायलांगोन बे रोखा नोंसोर बायदिनि थाखायनो बर' बिमाफ्रा हिन्जावसा गथ' जोनोम होनो गिनाय मोनसिगोन एसेबां खस्थ' उदैयाव लाना नोंसोरखौ जोनोम होयो जोनोमनि उनाव खाङै बायै दांनाय बिलिरनाय फेदेरो फोलावो फेदेरनायनि उनावबो नोंसोर बायदि सेंग्राफोरनि आखायाव जिउ होनो गोनां जायोबा सोर बिमाया दुखु मोना जानो थार बाथ्राया बेनो बर' बिमानि मेगनाव मोदैयानो राननो रोङा गुबुन हारिफोरनि थाखायबो आरो जोंनि बर' सेंग्राफोरनि थाखायबो सिख्लाफोरा गेलेग्रा मुवा बेसादफोर बायदिसो जाबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे सासे मानसिखौ मेनसन खालामो आङो जायनि मुङा मा मिजिं बसुमतारी मोनसे भिडिअआव बिथाङा मा कमेन्ट खालामदों बिदिसो जानांगौ दा बिब्दिया जाखायो मोजां मोनलायनायाव होननानै मोनसे कमेन्ट खालामदों बिथाङा साला सैमा कमेन्टखौ नायना नालाय नोंथांमोना बेबो सासे बर' हारिनि गाज्रि खामानि मावग्रा दे लोगोफोर डाइरेक्ट मेनसन खालामो आं बेखौ थ' यार बिदिबा भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके देन बाय बाय